दिनैनि फरायसालि साखोन सिखोन हाबाफारि लानायनि गेजेरजों नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि जानानै मा मेसेज होनो सानो? दिनै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फरायसालि साखोन सिखोन खालायनाय हाबाफारि बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मिशन आरो बे जाहैबाय मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेशननि मोनसे बिथा। बे हिसाबै थांनाय 18 जुन दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन लादों। दख'रा आफादनि एबा जिल्लानि सिङाव गोबां गुदि गेजेर गोजौ आरो गोजौसिन फरायसालिफोर दं, बैफोरखौ साखोन सिखोन खालायनाय। दा बेनि गेजेरजों थांनाय जोंना गोबाव समाव महामारी COVID-19नि थाखाय जोंनि फरायसालिफोरा बन्द' जानानै दङ। बे बन्द' जानायनि जाहोनाव गोबां जोंनि फरायसालिफोरा मैला बा गाज्रि अबस्थाजों जों नुनो मोनदों। दा बेखौ जोङो साफा खालायनायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरा जेब्ला फरायसालिया आसामनि बा SOPनि नेमा जेब्ला COVID-19आ जोबलांगोन अब्ला फरायसालिया खुलिफिनगोन। बै खुलिफिननायाव जोंनि फरायसाफोरा बेवहाय फैनानै जिहेतु मोजां मोनसे देहा गोग्गो लानानै फरायसाफोरा फरायनो हायो। जिहेतु गोबाव सम COVID-19नि गेजेरजों फरायसालिफोरा जिहेतु हाग्रा बा गुबुन दाखोरजों मैला जाफुंनानै दं, बै मैलाफोरखौ गेजेराव जोंनि फरायसाफोरा फरायोबा बेमार आजार जानायनि मोनसे चान्सआ थायो। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जोङो फरायसाफोरनि थाखाय बा गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय जों जिहेतु खामानि मावो हिसाबै जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरानो जोंनि सम्पद आरो जोंनि बिथांमोनहा इयुन जोलैनि मोनसे जेनेरेसननि बिथांमोना सम्पद हिसाबै जों बिथांमोनखौ मोनसे गोग्गो देहा लानानै जोङो लुबैयो आरो बिथांमोननि मोजांनि थाखाय बा फरायसाफोरनि मोजांनि थाखाय बिथांमोननि गसंथानांगौनि गाव गावनि आथिङाव गसंथानांगौनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावदों। बे हिसाबै दिनैनि थारिखआव फरायसालि साखोन सिखोन खालायनाय बेबो दुलाराय बर' फरायसाफोरनि मोनसे थांखि। मानो होनबा बे फरायसाफ्रा फैनानै बेवहाय बिथांमोनहा मोनसे गोग्गो देहा लानानै फरायनायनि गेजेरजों गावखौ इयुनावहाय सासे मोजां फरायसा हिसाबै गायसनलांनायनि जे बिथा बेखौ बिथांमोनहा बेवहाय लाफैनो हायो। दा बे हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि सिङावहाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। दा दिनै जोङो जोंनि जिल्लानि सिङाव जेसेबां मानि बेबायदि फरायसालिफोर दङ, गभर्नमेन्ट फरायसालिफोर दङ, बेफोरखौ जोङो सानफा माने बे हाबाफारिखौ जों लानानै जोङो जिहेतु फरायसालि साखोन सिखोन खालायनाय बेखौ जोङो मावफुंलांदों। Panas kan menunggu Yes.